दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय नैबे अरुण'दय 3.0 नि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों जोंनि BTC नि थाखाय। मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखायो नैबे अरुण'दय 3.0 नि रांखौ आसामनि दाब दाब जायगायाव दाब दाब जिल्लायाव बे अरुण'दय 3.0 नि 1250 रांखौ आसाम गभर्नमेन्टआ लन्च खालामबाय। नाथाय जोंनि BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियायाव गोग्लैनाय जाय बिथांमोना नैबे 3.0 नि थाखाय गोदानै आर'जलाइ गथायदोंमोन बिथांमोननि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखै। गोबाङानो मिथिनो लुगैदों राङा मानि थाखाय हाबाखै, रांखौ मोनगोन ना मोनला। बेनिनो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। नैबे अरुण'दय 3.0 नि बिग आपडेट लानानै फैदों आरो मोनसे बिग आपडेट गोबाङानो BTC नि आउटआव गोग्लैनाय बेनिफिसारिफोरा गोबाङानो सोंहरदों अरुण'दय 3.0 आव सिलेक्ट जादोंमोन नाथाय रां सोखालि राङा बेंक एकाउन्टआव हाबाखै। राङा मानि थाखाय बेंक एकाउन्टआव हाबाखै, नोंथाङा मा खालामब्ला रांखौ मोनगोन, आङो बे आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नोंथांमोननो खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो नैबे भिडिअ'आव अरुण'दय स्किमनि रिलेटेड गोनां आपडेटफोरखौ सावरायगोन। भिडिअ'खौ नोंथाङा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा मिथिबाय थानो सानदों बर' रावै, चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो BTC नि आपडेटखौ जों सावरायनि। अरुण'दय 3.0 नि राङा BTC आव मानि थाखाय बन्द जानानै दं, रांखौ मोनगोन ना मोनला। दानिया जों सावरायनि नैबे अरुण'दय 3.0 नि राङा BTC आव मानि थाखाय हाबाखै। साननैसो बावै आसामनि CM आ मोनसे प्रेस कनफारेन्सनि जोहै बिथाङा मोनसे आपडेट होदों। बेयाव बिथांखौ सोंनाय जादोंमोन। बिथाङा बुंदों दाथ' नोंथांमोना मिथिखायो BTC आव गोदान सरकार फैबाय। बे सरकार फैनायनि जाहोनाव दा नैबे गोदान अरुण'दय 3.0 नि रांखौ स्टप खालामथ'नायनि बिथाङा बाथ्रा बुंदों। बिथाङा गोदान सार्भेनि बाथ्रा बुंनाय जादों। गोदान सरकारा गोदान सार्भे खालामनानै आरो फिन नैबे अरुण'दय 3.0 नि रांखौ होनायनि बाथ्रा बुंदों। जुदि नैबे गोदान जायो अब्ला नोंथांनो दानिया माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया नांगोन आङो बेफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन। गोदानाथ' बेयो गोदान जाखासिगोन जोंनि BTC आव। जाय बिथांमोना दा नैबे गोदान सरकाराव गोदानै एप्लाइ बानायनो सानदों नोंथांमोननो माबायदि इलिजिबिलिटि नांगोन आं बेखौ खोन्थाहरगोन। रांखौ नोंथाङा बेसेबां मोननो हागोन, मा डकुमेन्ट नांगोन बेखौबो आं नोंथांमोननो एसे खोन्थाहरगोन। नैबे नोंथाङा माइ स्किमाव फैनानै नोंथाङा आपडेटखौ नायजागोन। बेनि बेनिफिटखौथ' नोंथांमोना मिथिखायो। अरुण'दय 3.0 नि रांनि बेनिफिट जुदि नोंथाङा गोदान बानायोब्ला, जुदि गोदानै एप्लाइ जायोब्ला माबायदि क्राइटेरिया नांगोन आं बेखौ खोन्थाहरनि। नैबे बेनिफिटआ 1250 रां, बारायाखै। अरुण'दय स्किम 3.0 उइल प्रभाइड फाइनेन्सियेल एसिस्टेन्स, नैबे 1250 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहै पार मान्थ मास मोनफ्रोमबो 1250 रां नोंथांमोना मोनबाय थानो हागोन जुदि अरुण'दय 3.0 आव नोंथाङा सिलेक्ट जायो। दानिया जुदि गोदानै बे स्किमखौ गोदानै सार्भे बानायफिनो माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन नैबेयाव नोंथाङा नायना लाबानो जाबाय। मेन आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। बेयाव फार्स्ट प्रेफारेन्स होयो नैबे हौवा थैजानाय, उइन्ड', आनमेरिड आरो एबभ दा एज 45 इयार बुरैनानै थानाय, हाबा जायि आरो नैबे हौवा थैजानाय बेयो फार्स्ट प्रेफारेन्स मोनो। आरो ट्रेन्सजेन्डाराबो बेयाव मोननाय जायो। आरो डिसेबिलिटि पार्सन, नैबे डिसेबिलिटि पार्सनाव बेयाव हौवाफोराबो मोननाय जायो, अनलि हिन्जावफोर नङा। नैबे डिसेबिलिटि बा नोंथाङा जुदि प्रुफ होनो हायो, सार्टिफिकेट होनो हायो,
नोंथाङा बे अरुनदय 3.0नि लाबखौ मोनगोन। नैबे गाइडलाइनखौ नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। बेयाव गोबां बेयाव गाइडलाइन होदों। बे गाइडलाइनखौ नोंथाङा नायबानो जाबाय। भिडिअआ गोलाव जायो। दानिया बेनि डकुमेन्ट नोंथाङा मा डकुमेन्ट होनांगोन नैबे अरुनदय 3.0खौ नोंथाङा एप्लाइ खालामोब्ला, जुदि गोदान सरकारा जुदि बेयाव सार्भे बानायफिनोब्ला नैबे डकुमेन्टखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय। जाय बिथांमोना गोदान बानायनो सानदों। आधार कार्ड, पान कार्ड, डमिसेल नांगोन नोंथांनो आसामनि। नैबे बेंक एकाउन्ट, बेंक पासबुक, फट' नांगोन, मबाइल नाम्बार, रेशन कार्ड, आइडेन्टिटि कार्ड, भटार आइडि कार्ड, बेबायदि डकुमेन्टखौ नोंथांनो नांगोन। एज प्रुफ सार्टिफिकेट, बेबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ होनांगोन जुदि गोदानै एप्लाइ जायोब्ला। आरो बेनि एप्लिकेसन प्रसेस बेयो बोरै जायो, अफलाइन जायोना अनलाइन जायो, नैबेयाव नोंथाङा नायना लानो हागोन। बे अरुनदय स्किमा अफलाइन जायो। बेयो ब्लगनि जोहै जायो। बेनि सिलेक्ट खालामग्रा हेडआ जाहैबाय डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि आरो बेनि हेडआ डिसिआ जायो। डाइरेक्ट डिसि अफिसनिफ्राय ब्लकसिम बेयो फैयो। ब्लकनिफ्राय नोंथांमोना नैबे स्किमखौ एप्लाइ खालामनो नांगौ। नैबेयाव नोंथाङा फर्म मोनगोन जेब्ला बेनि एप्लाइआ जाफिनो, गोदान सार्भेया जाफिनो। बेबायदि नोंथाङा डिटेल्स मा डिटेल्स फिलआप बानायनांगोन नैबे गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों। बेबायदि डिटेल्सफोरखौ नोंथाङा फिलआप बानायनांगोन। ब्लक ULB नेम, ग्राम पन्सायत नेम, भिलेज नेम, लकेलिटि टाउन, नैबे एप्लिकेन्ट फार्स्ट नेम, नोंथांनि नाम, एप्लिकेन्ट मिडिल नेम, एप्लिकेन्ट लास्ट नेम, जेन्डार, बेफोरबायदि बेखौ नोंथाङा मिथिखागोन। बेबायदि नोंथाङा फर्मआव फिलआप बानायनानै बेखौ साबमिट खालामनांगौ ब्लकआव। बेबायदि जायो अरुनदय सिलेक्सन प्रसेसा। गोबाङानो मिथिखादों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नाथाय दा नैबे 3.0नि जेबो आपडेट ओंखारफिनाखै। राङा बन्दसो जामारो ना गोदानै एप्लाइ जामारो? जुदि गोदानै एप्लाइ जामारो, बेबायदि नोंथाङा डकुमेन्टफोरखौ रेडि खालामबानो जाबाय। प्रसेसफोरखौ नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। दानिया गोबाङानो सोंहरदों BTCनि आउटआव गोग्लैनाय रां, नैबे अरुनदय स्किमनि रां सोनायाव गोबांनि बेंक एकाउन्टआवनो राङा हाबाखै। बे मानि प्रब्लेम? नोंथाङा मा खालामनो नांगोन? आं बेखौ नोंथांमोननो एसे खोथाहरनि। बे जाहैबाय नैबेयाव मोनसे नोंथांमोना आं दहाय खोथादोंमोन नोंथांनो। नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार, बेयो DBT सिस्टेम बुंनाय जायो। अरुनदयनि रांखौ नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार, बेखौ DBT बुंनाय जायो। आदारजों बेंकजों लिंक थानांगोन। गोबांनियानो बेंकजों आदारजों लिंक थाया आरो लिंक दंब्लाबो इनएक्टिभ जानानै थायो। दानिया नोंथाङा अरुनदय 3.0आव सिलेक्ट जानानैब्लाबो जुदि नोंथाङा रां मोनाखै, नोंथाङा बेंकआव थांनानै नैबे आदारजों बेंकजों लिंक दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामहैबानो जाबाय। जुदि लिंक गैया, थाबैनो नोंथाङा लिंक बानायबानो जाबाय बेंकआव थांनानै। अब्लानो नोंथांमोना अरुनदय 3.0नि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नैबे प्रब्लेमा जानानै दङब्ला बेखौ अनलाइनबो चेक खालामनो हायो। नाथाय भिडिअआ गोलाव जाबाय। नोंथांमोननो बेनि भिडिअखौ थाबैनो लानानै फैबाय दं। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।